हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय लोगोफोर दिनै हांसो जालायनि लोगोफोर दै फुदुंदो लोगोफोर हांसो न'निफ्राय लाब्रबना फैलायबाय जानो बेखौ बासिना लानि दैयानो दुङाखै र' आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालां आरो कमेन्टबो हरना गालां लोगोफोर बिदिब्ला नायलांदोनिफ्राय दिनैनि भिडिअखौ फुना लाग्रोलांसै दा दैया दुंबा होनि लोगोफोर नैगिरि खामबाय आठथा फुखाबाय बा दैयाबो मोजां दुङाखै र' नै आङो दै दंखलावनो साफा खालामखाना लाना फैबाय आरो बिदि बिबौखौ फारायखाना लाना फैबाय दा इयाव दाननोल'सो नांगौ माबा मानानदो थाम्फैदो अरनानै थानो हायाखै दंखलाव दाननो हायाखै बेनिखाय दा इयावनो दाननो लाना फैबाय सायाव फेनबो दोङो दा फेन सिङाव माबादो आरो दानबाय थाथों लोगोफोर दानना लानोसै दानिया दाननायखौ आं स्पिड होदो लोगोफोर मानोना माबाबा बिराद गोबाव जायो भिडिअआ एखेबारे ओमफ्राय स्पिड होना होबाय आरो आङो दानना लानि दानिया गरमानो थानो हाथाराखै बिराद गरम जादों एखेबारे बुंनाङा आरो दा नै फेन सिङाव थानायखायसो बाहाय फेन दाबा पात्ता गैया पात्ता मोना थेवबो बाहाय थान्दा जायोना जोंहा दाउ दाननाय हांसो दाननो गोनां जायो आरो दानग्रा मानसि गैया रावबो दानानोखा दानिया बिफाया फैबासो दानो होयो बाखि दाथ' गैयानो न' बेनिखायनो आंनो फारसेनिफ्राय दाननो गोनां जायो खिन्थु बुथारनो हाया आरो आङो बुथारबाथाय बुथारनो गियो आङो बुथारा बेलेगखौसो बुथारनो होदो माबाफोरा फिसाफोरा खन्दैफोरा जायोनो फिन्दा इनिखाय फिन्दाखौ दोनबाय इसोर खानायनो नैया गेजेरनि माबाखौ गारो आरो आङो बेखौ जायानो माथो मानसिफोरा नै इखौ जानाङा होननानै बेनिखाय गारो आङो गरमा माला जोबगोनथाय अखाबो हाया माबो हाया इमान लाइटआनो थांना होलायबाय मैया लाइट थांदोंमोन लोगोफोर माबानि मबाइलनि केमेराजोंसो लाइट होनानै दानदों आङो बेनिखाय फुदला नुदों आरो मोजां साफा नुवाखै लाइटआनो थाङा जोंनियाव मालाबा ओरैनो थाङो दा ओरैनो दसे थांदो फैफिगोन बे दसेनो जोंनिया पावार हाउस खाथिना बेनिखायनो लाइटनि सिन्था गैया आरो जोंनियाव लाइटआनो थाङा लांटाफोरा गरम मोनदोंनो लांटा फैदो बेखौ इगनर खालाम लोगोफोर नायनाङा उन्दै गथ'ना इयो गरमखाय एखेबारे लांटा खुना फैदो आरो फरायनो होनायाफोरानो लाइट थांनायखाय खाथियाव थाफैबाय फिसाजो गिदिरा आंनो गिसि सिबना फैदो उनाव लाइट फैलायबाय लाइट फैनायखाय बहर जालायबाय लोगोफोर लाइट फैनायखाय थांबाय फरायनो इसोरो गाबोन एग्जाम दङ ना हाफेलि एग्जाम गिदिर सासेना फिसानियाथ' नार्सारि देसन बिसिनो माबा दा एग्जाम जाया थाब दाना लाग्रोनो लोगोफोर सेखायानो बुथ्लाथार बौवा नङाबा माबानो हायो एखेबारे उनाखै दाङा बौवा सेखाखौ बेनिखायनो बुथ्लाथार जादों दानबाबो थबबो उननो हायाखै बेदर दाननायाव आं एक्सपार्ट लोगोफोर बेदर दाननो रोंगौ आङो नै दानखांबाय दा दोनना फैनोसै लोगोफोर रेडि जाजोब्बाय माबाखौ तेजपात बिलाइखौ बारा गेब्लेदिया ओरैनो देनानै मोदोमनो थाखाय खामबाय पियास फालौ देनाय नै पालि खानिनि नैबे मोदोम गाहाम नैबे आथिं खर' बेखौ गाबोन जासिगोन गोरान एवनानै दा नैखौ एवनि आंनि आरो खिथुआ दैया ओमफ्राय खर' मबाइलावसो बाहाय नुदो इयाव बुरजा ओंखारदो
थावा दुंबाय लोगोफोर इयाव होनोसै पियास गरमाथ' एखदम दाननावनो हर जालायलांबाय हांसो बेदरा साफा खालामनो बिराद गोबाव नांगौ दाउनिसै दाउआ दसेनो जायो मिथिबायनि दिनै आखामाबो गोदौसिगोन गाबसिगोन गाबां जाबायनोखा बेखौनो दिनै रोसि बानायना जागोन आरो माबायाला खुमब्रा दसे जानो लुगैदोंमोन खिन्थु जायाना न'नि मानसिफोरा खुमब्रा थाइसे दङमोन आगै लाबनाय दा मा खालामनो उपाय गैया आलुजों संनोसै आलुनानै सामब्रामखौ बोखानानै फालौखौ दांगोन जाबाय बेदरखौ होनोसै दा साफा खालामबाबो बायबाबो थाखायो माबायाव बेदराव हांसो बेदराव मानोबा आथिं मोननैखौ इयाव माबाखांनानै कुकाराव रुनांगोन आरो बेयाव थाव ओरै संख्रि बानलु होनानै बेखौ माबाखांनासो माबासिगोन फालौखौ एसे खोबहाबनानै A few moments later. संख्रि होनि दै ओंखारदो बेदरनि रंनि आलुखौ दरनै गिदिर हानादोंमोन हाबखानानै दसे खोबहाबलायनि A few moments later. हांसोनि थै दोन्दोंमोन लोगोफोर बेखौबो होना होखाबाय आङो थैखौ खिथिबाय थादो आरो आङो मबाइलाव मा होनदों बेनि गरम मस्ला देखानाय नों दे जानाङा आनैनि चक्लेट जायैनोथ' इदि अबस्था जालांगोन नोङो नैबे मटन मस्ला थेवबो होना होनोसै बेखौबो दाबो सुला गानला नोङो लांथाथान थाबाय थाबाय रावबो गानहोआखै आनैयालाय आनैया दोङो खोमा दखान है खनसे खोबहाबनानै फिसाखासेनो इयाव कुकाराव होनोसै नों जानोबालाय लेग पिस A few moments later. सिंगालसिममोन थांनांगोन नोङो कुकार आखाम गुदुंखौ ब्र' दांना लायदो जाबाय दे जाबाय सागाबाय इयाव होनोसै फालौ
फालौ गोरान गोथां लगायनानै माबादो आखाया गुदुं नांनायखाय आखाइखौ बाय सुस्रांनानै थाव फोनना होदो दा आलु होगोन आरो दसे खोबहाबबावनानै A few moments later. दैयाबो रानजोब्बाय माबा लरावबोबाय नांबाय दै बाहाय होना लाग्रोनि बाहायल' होग्रोना लानि आरो दैखौ दा होफिनगोन मस्ला गिलायनो आन्था दैयाबो रानलायबाय दै बाहाय होनाया दा दै बुरजा होजासिगोन आरो रानजोबदों थाव ओंख्रि होनायखाय रं कालारा बाय बेलेग जाबाय फिसाखासेनिया बिसोरनिया गाबगासिनो कुकाराव बिखा जालांनोसै आरो हरनि बिदिसो दानिया दैखौ होनोसै लोगोफोर होखाजोबनोसै बाहाय रोसि बानायगोन नालाय दैखौ बाहाय बुरजा खानोसै जाबाय दानिया गोदौबाय थागोन मस्ला मस्लि होखाजोब्बाय एख' होनो गोनां दरखार गैला मात्र लास्टाव जिरा गुन्दै बाहाय होगोन आरो खोबना होनोसै A few moments later. लोगोफोर गोदौबाय थाबाय बाहाय फोरानबावगोन आरो बेखौ बरियानो गोबाव जाबाय अरखौबो इमान गिदिर होआखैना मोनथों बाहाय रानबावथों लास्ट टाइम होनाया जिरा गुन्दै होनोसै जिरा गुन्दैखौ लास्टावसो होयो आरो आंनिया A few moments later. लोगोफोरनिया मोनबाय दानिया खांनोसै खांना दोनसै मबाइलाव कालारानो जाखाङाखै आसोल गोदै मोनबा मालाबा जायो कालार मोजां मालाबा जाया हरखायसो नामाबा बन्द' खालामसै आंनिया रेडि जाबाय नैबे जाबाय थाइजौ आसार ओमफ्राय पियास बेदरा जि बुरा कालार जादों माबा सुगानाय माने बाय मोनना दोननायखाय दा जाग्रोनोसै लोगोफोर हरबो जाबाय सानावबा दोनथिनो हागौमोन दिनैनि थाखाय दोनथ'लायबाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय